दुलाराय बर' फरायसा आफादा मालाबाबो सरकार सालायाखै, गोदोबो सालायाखै, दिनैबो सालायाखै, उनावबो सालायनाय नङा। जाय मोजां सालायगोन, जाय जातिनि खामानि मावगोन, जाय ओनसोलनि खामानि मावगोन, बेखौ रायजो राजाफोरा माने बोजबगोन। जाय मोजां मावा रायजो राजाफोरा परिबर्तन नागिरगोन। गोबां जायगायाव बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा राजखान्थिनि मेल मिटिङाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो आंखौ थांखिनानै जों रायनाय नुदों। बे बिथिङाव आं मोनसेल' बाथ्राखौ स्पष्ट बुंनो नागिरो। दुलाराय बर' फरायसा आफादा मालाबाबो सरकार सालायाखै, गोदोबो सालायाखै, दिनैबो सालायाखै, उनावबो सालायनाय नङा। खिन्थु दुलाराय बर' फरायसा आफादा किं मेकारनि रल लाबोदों। जेब्लानो जातिनि सार्थआव हाबा मावनो बाध्य जादों, जोङो किं मेकारनि रल लाबोदों। दुलाराय बर' फरायसा आफादा राजखान्थि आफाद नङा, जोङो माने राजखान्थि नङै आफाद, फरायसा आरो माहारिनि आफाद। खिन्थु राजखान्थि भाबै जोङो फेक्टर हिसाबै जों हाबा मावबोदों आरो बेबो जातिनि सार्थआव। दा बेखायनो 2005 मायथाइयाव एबसु बिएलटि बर' रायजो राजा लोगो नांनानै हाग्रामा महिलारिखौ चिफ बानायदों। एकर्ड इमप्लिमेन्टेसन आरो बिटिसिखौ जौगाहोनांगौ। बिनि उनाव जों नुबाय जे बेयाव गोबां दुर्निति जाबाय, बेयाव जाख्ल'नाय, बेयाव असान्ति, बेयाव हिंसानि थासारि, दाबि धमखि, गोबां मानसिनि जिउ जोबनांबाय जायफ्रा दाय गैयामोन। मेडियानि मानसिबो बेयाव बुथारजानो गोनां जाबाय। आरो बिनि उनाव रायजोफ्रा परिबर्तन नागिरबाय, बिटिआर सुक्ति जाबाय। दिनै प्रमद बर'खौ पावाराव रायजो राजाफ्रा लाबोबाय। दा बिनि उनाव जाय मोजां सालायगोन, जाय जातिनि खामानि मावगोन, जाय ओनसोलनि खामानि मावगोन, बेखौ रायजो राजाफ्रा माने बोजबगोन। जाय मोजां मावा रायजो राजाफ्रा परिबर्तन नागिरगोन। दा बेखायनो बिथाङा जि बाथ्रा बुंदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा रायजो राजानि सिगाङाव जेबो मिसा प्रतिश्रुति, मिसा बाथ्रा बुंनानै मालाबाबो केम्पेनार प्रसार खालामाखै। माहारिनि जातिनि सार्थआवसो जों खोथा बुंबोदों। आरो सरकार मोनसेया रायजो राजानि गांनाय उखैनाय, रायजो राजानि प्रतिश्रुति, कमिटमेन्टखौ मावफुंनो हादोंना हायाखै, बिनि सायावसो जोङो वाचडग, जाग्रत प्रहरी हिसाबै जोङो नोजोर होबोदों, हाबा मावबोदों। मोजां मावदोंबा जों बरायदों, गाज्रि मावदोंबा जोङो बेखौ सोंखारिबोदों आरो बिनि हेंथायै जों आवाज दैखांबोदों। दा बेखायनो बिथाङा जि बाथ्रा बुंदों जे माने एबसु आरो आंनि सायाव आंहा एसेबो गाज्रि मोननाय गैया। बिथांनि बैसोआ आंनि बिदानि समान। आङो सासे एबसुनि साधारन कर्मि। बिथाङा बिटिसिनि माने बारग' माने मावफुं सोद्रोमा। आरो आङो बिथांनि देबरगाव समस्तियाव आङो इलेक्सन गेलेनोबो फैयाखै। आङो सासे पलिटिकेल मेनबो नङा। आरो जिहेतु आं बिथांजों कन्टेस्टबो खालामनोबो फैयाखै, बिथाङा आंखौ गाज्रि मोननायनि खुनु जुक्ति गैया। आरो बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादखौ बेबायदि बुंनाया गोदान बाथ्रा नङा। गोदोबो बुंदों एबसुआ मोजां उमुगा गाज्रि, एबसुखौ बिथाङा बुंबोदों। आरो बिनिखायनोथ' जों नुबोदों जे मोनसे समाव बिथाङा बिएसइउ दादों एबसुखौ दुरबल खालामनो। बिनि उनाव दायो बनसु दादों एबसुखौ दुरबल खालामनो। मा उद्देश्यजों, मा थांखिजों दादों जोंहा बुंनो गोनां गैया। खिन्थु एबसुखौ टारगेट खालामनानै बेबायदि हाबाफारि लानायखौ जोङो नुबोदों। दा बेखायनो बिथांनि जि बाथ्रा, बे बाथ्राया जुक्ति गैया होननानै आं बुंनो सानो। आरो जिफोर बाथ्राखौ बिथाङा दा बुंगासिनो दङ, बिटिसिआव असान्ति जादों, बिटिआरआव असान्ति जादों। दुलाराय बर' फरायसा आफादा 29टा जाति जनगोष्ठीनि माहारियारि आफादफोरजों, बे माने बर' आरो ओरै राभा, जोंहा सरनिया कसारि, हाजं, गार' ट्राइबेलफोरखौ लाफानायनि अनगायैबो गासै जिखिनि जोंहा कच राजबंसि, आदिबासि, सावताल, गरखा, केवट, कलिता, गुबुन गुबुन हारि माहारि दङ। सान्ति गायसननायनि हाबा मावदों, गोरोबलायनायनि जौगानायनि थाखाय हाबा मावदों, जाहाथे जों खौसेयै बेयाव थानो हायो आरो जोंनि गावबा गावनि अधिकारखौ जाहाथे जोङो बयबो मोननो हायो। दा बेखायनो सान्तिनि नामाव जि रेलि खालामदों, बेयाव सोरखौबा रायनानै, सोरखौबा दुसिनानै असान्ति सृष्टि खालामनायखौ जों नुनो मोन्दों। दा बेखायनो बे बाथ्राफोरखौ लानानै जोङो मुथे खर' सायाखै। आरो बिथाङा जुदि आंखौ रायनानै आरो एबसुखौ रायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला जोंहा गाज्रि मोननाय गैया, आं बेखौथ' बुंदों। आरो जोंखौ रायनानै जुदि राजनितिक लाबालाब जादोंब्ला, राजखान्थि भाबै माइलेज लानो जुदि बेयो सानदोंब्ला बा माइलेज मोनदोंब्ला गिनिस बुक रेकर्ड खालामना होबानो जाबायना, आं बे बाथ्राखौसो बुङो। दा बेखायनो बे बाथ्राफोरखौ लानानै आङो आरो गोबां रिप्लाइ होनो सानाखै। बिथाङा जिखि बुङा मानो बयबो मिथियो जे बे बिथांनि पुराना केसेट, आरो बे पुराना केसेटखौनो दायो आरो गोदानै दामफिनदों। बे बाथ्राखौ रावबो बुजियै गैया। गोजोन्थों।
बाक्सा जिल्लानि गुड शेफार्ड नेशनेल स्कुलाव फोरोंगिरिनि गोनांथि जादों। बे फरायसालियाव दासान्दि इंराजि, सानखान्थि, फिजिक्स, केमिस्ट्रि आयदानि थाखाय 7 फोरोंगिरिफोरनि गोनांथि जादों। बेफोर आयदानि थाखाय बिजाथिफोरा MA, MSc, BEd आरो DLED थानाय जानांगोन। लोगोसेयैनो सायख'जानाय बिजाथिफोरनो दानबान्थाखौ 10 निफ्राय 20,000 रां, 10 निफ्राय 30,000 रां आरो 8 निफ्राय 14,000 रां होनाय जागोन। गोसो गोनां बिजाथिफोरा गुड शेफार्ड नेशनेल स्कुलनि नैबे मबाइल नम्बर 600004388282 आव WhatsAppनि गेजेरजों फोरमान बिलाइखौ दैथायहरनो हागोन, नङाब्ला नैबे मबाइल नम्बर 7086283946 आव थोंजोङै कल खालामनानै सुलाद लानो हागोन। बिजाथिफोरा गाव गावनि फोरमान बिलाइखौ थाबैनो दैथायहरनांगोन आरो फैगौ 9 एप्रिलाव बिजाथिफोरनि आनजाद जागोन।